Hello logofer, nोंथांखौ आंनि मिखौ मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय जाबाय। बिथाङा माबा मुदुफुल खावनो नागिरदों आरो लोगोफोरनो। Ono suah. Logofer दै होबाय दायो। अमा गोरानजों मुदुफुल। Daka. Nizim daka. Jagasnya. Boरमा फिसा जादों जोंना दासो मानैखा। नै लोगोफोर लान्थाया आंनि लान्थाया। लोगोफोर जों दा मोसौ लायनो नागिरदों आरो गाइखेर सेरनोहाय। लान्थाया एम्फौआ नै बेनो। गाइखेर जानो हायैनि मुखारि गानहोबाय नै लोगोफोर जोंना।